दुगैखांबाय आं लोगोफोर दुगैखांनानै दा साथि गासा सावनायनि एसे जगार खालामनायखौ देखायनोसै नोंथांमोननो आं दानि बावैसो दुगैखांदों आरोना नै खानायफ्रानो बेसेसो हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल प्रियंका बर' चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय स' लोगोफोर दिनैथ' आरो मिथिखायोना नोंथांमोना दिनै मा दिन खाथि गासा सावनाय दिन आरोना दिनै ओमफ्राय बेखौनो एसे खाथि गासा फोरबोनि फालिथायनि एसे जगार खालामदों आरोना जोंहाबो बेखौथ' बोसोराव होखायो गासैबो बोसोराव खनसेखौ जाखायो नालाय स' माबायदि जगार खालामखो एसे देखायलांनोसै आङो दा बे जगार खालामगासिनो दा ओमफ्रायो लगायनांसिगोन आरोना आङो फै लोगोफोरजों बिबार खानोसै आरोना दा बिबार खानो नागिरदों जोंहानि गामियावनो नै लोगोफोरजों बिबारखौ खाखांबाय आरोना दायो ओमफ्रायो साथि लगायनायनि लाहार फाहार खालामनोसै नोंथांमोना नांबाय थादो चेलौ जेनेबा माबायदि नेमखौ खालामो जेनेबा दिनैनो गय गोरलैखौ होखागोन आरोना लोगोफोर फुजा होगोन जाबाय दा जगार जाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दा माबानोसै आरोना बावनोसै नैबे गय गोरलै ओमफ्राय खुसेर ओमफ्राय थालिर दं नैबे लाइजुलाइ ओमफ्राय नैबेखौ दुब्लियावहाय साथि सावगोन आरोना लामायावहाय दुब्लियावहाय ओमफ्राय माइ बाख्रियाव मोसौ गलियाव नैबेयो बुट ओमफ्राय नैबेयो आरो प्रसाद आपेल आंगुर नारें बेफोरबायदि मेल खालामना होयो आरोना गासैबो दासो लगायखांबाय नै लोगोफोरा नै बियो आइ माइनाव ओमफ्राय नै बियो आइ बिस्वरि ओमफ्राय नै बियो गणेश बाबायावहाय दिनै थालिर होनाय जायाखै आरोना नै बियो आरो बेखौ मिथिखायो गासैबो सिजौखौ नुबोलानो आफा बोराइ बाथौ होननानै बारियाव सावदों होनबाबो बारियाव बाबायासो सावदों आरो माइयावबो बाबायासो सावहैदों आरोना आं थाङाखै गिनानै खांजोब्बाय लोगोफोर दायो बावखांजोब्बाय ओमफ्राय प्रसादखौ एसे जानोसै आरोना नै लोगोफोर आं जानो थाखाय दा प्रसादखौ लाबाय आरोना नैबे प्रसाद बावखांनानै नै जाबाय लोगोफोर जों माने आं आरोना प्रसाद बावखांनाय लोगोथ' मोनजायाना ओमफ्राय दसे एसे गोबाव थानांगौ ओमफ्राय दा जाबाय आरो गोलावबो हादों ओमफ्राय गुसुंबो हादों आरोना नालेंखरखौ बाबाया दिनैनि भिडिअ लाबोनाया बेखिनियानो भिडिअखौ बारा एक्सपिरियेन्स गैयालाय लोगोफोर भिडिअ खालामनाय माने ओरैनो खालामो आरो उनफोराव हालांगोन खोमा आरोना जेनेबा जाया मोनो आं गावनो गाव ओमफ्राय बेलेगफोरा
माबायदि खोनायो मिथिया आंनि ब्लगखौ आपेला गोदैथार गगा मोनबाबो जाबाय आरो आं दिनैनिफ्राय गय गोरलै मोनजासिगोन लोगोफोर खाथि गासा सावबाय नालाय दिनैनिफ्राय गय गोरलैखौ मोनजासिगोन दिनै गय गोरलैनि फुजा माइनि फुजा जानाय नायनांसिगोन गय गोरलैखौ आंनि दिनैनि भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो आरोना लोगोफोर बे खाथि गासा बावनायखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामदों आरोना माने गासैनिबो न'खरावथ' होखायो खाथि गासा सावनायखौ फारि फारि गासैयाबोथ' माइ गायखायो नङा होमबा माइ गायबाबो गायाबाबो होखायो फुजाखौ गासैबो न'खरावनो आंनि भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननाव निमाहा बिनाय थाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय बेखिनिसै आंनि भिडिअआ बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन जाबाबो जायाबाबो भिडिअ खालामो आरोना नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा थाबाय आङो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो नोंथांमोना साननो हानाय आरोना मा मोनदो मानो जमा बेफोरबायदि जायाखै मानाय देखायाखै बिदि होननानै जोंहा मामोना दखानाव दं आरोना जोंहा दखान होयो बेनिखायनो बिसोरो दखानावनो जादों दखानाव हैदों ओमफ्राय आंनियाव जादों जोंहा आब'आ न'आव दङ आरोना न'आवहाय न' सिङाव दङ बियो न' सिङाव जादों ओमफ्राय आंनियाव ओमफ्राय लाइन स्रां स्रां नालाय मोनाबाय नालाय हर जाबाय नालाय लाइन स्रां स्रां नालाय इयाव जाफैबाय आरो स्राङाव नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा जेनेबा जायै जायै रायलायनायखौ खायसे खायसे बिदि बुंहरग्रा दोङ ना लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आङो बाय बाय लाभ इउ अल